साले सिगां पुलेनते यूक्रेनो बेरायनो बागै थांमानि मन्त्री बख्रक नरेन्द्र मोदी हा कतर किफिलमानि उलनो मन्त्री बख्रकनो फोन खालायग्या मार्किन प्रेसिडेंट जो बाइडेन आ कक सालायमानि बिसिंगो कायसा फाइग्या यूक्रेनी कक आबो हाइकेनो बांग्लादेशनि हाबारनो तये कायनि हा कतनि बिसिंगो कक सालायमानि शाकनि एक सेन्डेलो पोस्ट खालाय शाकलायग्या मन्त्री बख्रक नरेन्द्र मोदी शिक्या भारत जत फासिंगतिनो तंकसां हाबारके तंगनानि नायो अमेरिका ते भारत कायनि हाकतनि बिसिंगो फ्रेंडली रिलेशनशिप तनानि नायो आबनि लगे यूक्रेनो तयिबो कक सालायक्या कायनि हाकतनि आतंगरक भारत पुलेनि सिमिनो कक बाइखेनो राशिया यूक्रेनी लगे तंगो आबो कायसा सावै खनारिखा बाइडेनो दाक्तिखे तंकसां हाबार किफिलि फाइतुन आबनि बागै भारत हाफां जत फासिंतिनो शेब्रिनै हने साकलायख्या मन्त्री बख्रक नरेन्द्र मोदी आबनि लगे यूक्रेनो बेराय फाइमानिवो आ हाकतनि हाबार बबहाय आबरकबो सावै खनारिका बाइडेनो मन्त्री बख्रक मोदी ते आबनि लगे बांग्लादेशनि हाबार दाक्तिखे तंकसां अंगनाय ते हिंदू रकनि नायखल मुंनो तये न्यू दिल्लीनि फासिक नाहार मुं हनै कक्तमानि बिसिंतै साइमानखा बियो रिपोर्ट koksakha